नैबे जाबाय बाप सान्दुंआ ओरैबायदि सान्दुं हे रायजोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव दा जोङो बाव सावरायगोन जुखाम गायनाय एडभान्सनि सायाव आरो लोगोसे साख्रि केन्सेलनि सायाव आरोना ओरैहाय दङ बागान आरो ओरैबायदि सान्दुं गासैखौबो बरायबाय फिन खनसेबाव चेनेलाव जुदि जुखाम गायोब्ला जोंहा बेयाव गायदोंमोन ना सिगां दा बाथ्रा जाबाय एडभान्स गायोबा दायो गायजाबाय एडभान्स गायनोबा नै बिदि हा नांगोन बिदि हा खालि नांगोन आरो बे हा खालियावसो गायनानै नैबेबादि ड्रेन फेसिलिटि थानांगोन माने दै हरनो हानाय आरो दा गायजाबाय दा गायनायखौ माने स्पेसियेलि माने सावनानै थसे फानोना बिनि थाखाय एक बिगायाव 50-60,000 मोननाय चान्स थायो आरो जुदि मोजां जायोब्ला थसेयावनो 7 थाखा 8 थाखा 10 थाखानि फाननो हायो नालाय दा बेखायनो जुदि सोरबाफोर गायोबा दायो गायदो आरो जोलैखौ सोंदों जोलैया जाबाय उइनार गदाबारि आरो मेरला दङ दा नोंनि हानि सायाव जायो आरो दा बबे बेस्ट होनोबा आंनि मथेब्लाथ' आं उइनारखौनो गदाबारिखौनो गायगासिनो दंमोन नोंथांमोना गायनो गोसो दङबा दानो गायदो खनब्रै हालौनांगोन बेखौ खनब्रै हालौदो ओमफ्राय हालौखांनानै लास्ट खनथाम हालौबाय दा लास्ट दंबावो लास्टनि सिगां खनसे हासार सारबानो जाबाय हासार सारनानै आरो खनसे हालौबाथाय हासारजों मिक्सआप जाबाय ओमफ्राय जुखामखौ नोंथांमोना गायबानो जाबाय आरो सिन बोनानै गायबानो जाबाय मेसिनजों गायनाङा मेसिनजों गायबा खायसे जायगायाव माने मिस जायो खम ओंखारो बिफाङा ओंखायनो आखाइजों गायनाय बेस्ट दा बेखिनि आरो नोंथांमोना दायो गायोबा मथा-मथि जानुवारि फेब्रुवारियाव सावनानै जाहैनो हागोन आरो दा रायजोफोर खोथाया ओरैबायदि सिरियास ओंखारदों लिगेल आरो इलिगेल सोरनिबा सरकाराव लिगेल जायो आरो सोरनिबा सरकाराव इलिगेल जायो बे खोथाया एकदम सैथो आरो हमना ला थांनाय बाराव सिगांनि सरकारा होलांबाय बे अपोजिसन पार्टिनि थाखाय इलिगेल आरो लोगोसे दानि सरकारा होयोबा आरोबाव अपोजिसन पार्टिनि थाखाय इलिगेल माने जिनोखि रुलिं सरकार बिनि थाखाय लिगेल आरो अपोजिसननि थाखाय इलिगेल माने बे टाइपनि ओंखारो आरो माने जियानो जा बेथ' सोलिखागोन पलिटिकेल पारपसाव नाथाय ओरैबायदि दायो कन्ट्रभारसि जागासिनो दङ आरो हाग्रामा बिथाङा बुंदों मिडियायाव बुंदों आरो माने अफिसियेल नटिसथ' बिदि गैया बिथाङा बुंदों माने जिनोखि फरेस्ट डिपार्टमेन्टआव बा VCdCआव इलिगेल जुदि लादोंबा साख्रि थ' बिसोरखौ माने इनभेस्टिगेसनाव जुदि प्रुफ मोनोबा एबा एभिडेन्स मोनोबा बिसोरखौ साख्रिनिफ्राय टार्मिनेट खालामगोन होननानै बुंदों आरो नाथाय बे नङा जे माने हल माने गासैबो अल पस्टआनो माने गासैबो केन्डिडेटआनो केन्सेल जागोन बे नङा खायसे जेनुवेन दं नालाय दा जेनुवेननि लाइफखौहाय जानो हाया आरो बे पस्टआ अलरेडि दंखायो नालाय बेखायनो पस्टखौ केन्सेल खालामनो हाया आरो पस्टआ ओरै दंखायो नालाय बे पस्टआ क्रिएट जाखानाय नालाय बेखौ पस्टखौ केन्सेल खालामनो हाया नाथाय केन्डिडेटखौ जुदि इलिगेल जुदि फोरमान मोनोबा येस 100% टार्मिनेट जायो आरो दा बेखायनो बहुत रिक्स जनाव दङ जायनाखि इलिगेलाव साख्रि लादोंमोन ओमफ्राय बे नङा जे माने फुरा डिसमिस जाजोबगोन अल 420टा पस्ट VCdC ओरैहाय 416 पस्ट फरेस्टआव बे गासैबो इलिगेल जाया आरो माने गासैबो नङा गासैबो माने बरबाद जाया टेनसन लानाङा जेनोखि आंनि फंबाय बिनानावमोन साख्रि जुदि जेनुवेनाव लादोंबा गिनांगौ जेबो गैया नाथाय जायनाखि इलिगेलाव लादों हले एसे रिक्स जनाव दं आरो जुदि फोरमान मोनोबा टार्मिनेट जागोन आरो टार्मिनेट जानाय लोगो लोगो माने फुरा लासिं जागोन आरो एस पार दि ल' जुदि ल'आ जुदि रिक्स लायोबा हयथ' एरेस्ट जानायनि चान्सआबो थायो आरो जुदि फेक जुदि लायोबा फेक सार्टिफिकेट जा बा हमना ला जि फेकआनो जा जुदि फोरमान मोनोबा एरेस्ट जानायबो गोबां माने प्रुफ दङ आरो दा हप फर दा बेस्ट मा रिजाल्ट फैयो उइदिन 1 उइकआव बुंदों हाग्रामा बिथाङा जे 1 उइकनि गेजेराव मोनसे रिपर्टआ ओंखारगोन होननानै दा बे रिपर्टआ मा ओंखारो बे समजों लोगोसेसो मोनथिसिगोन दानिया सेकेन्ड खोथा CSBआ दंना गैला दा जोंनि मोनथिनायावथ' CSBआ मोनसे फिक्स टार्म्स थायोना
जेरै हमना ला सोरनिबा सरकारजों मेटार नङा मालाबा सरकारा जेनो बायो सोरबा बायलायगोन जेनलायगोन बे माने पलिटिक्सआ टेम्परारि बेखायनोथ' 5 years होदों ना दा बेखायनो जुदि CSBनि मेम्बार्सफोरखौ चेन्ज खालामगोन नामा मैयाथ' ओरैनो जास्ट रेन्डमलि मिडियायाव बुंदों जे CSBआ डिजल्भ जाबाय होननानै CSBआ डिजल्भ जाबाय होननानै गोबां ससियेल मिडियायाव होगासिनो दङ दा बे फिक्स टार्म्स थायो होनना खोनादों जोङो दा बेसेबां इयार्स थायो 7.5 years थायो ना 5 years थायो बिनि सायाव रिटेनलि आं दासिमबो नुनो मोनाखै नाथाय मैया BTCनि जेनाखि हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों CSBखौहाय डिजल्भ खालामबाय होननानै दा बेखौ बुंनाय लोगो लोगो CSBआथ' डाइरेक्टलि बाया माने बडिया चेन्ज जानो हागौ आरो दा बडिया जुदि टार्म्स थासेयावबो जुदि चेन्ज खालामबा हयथ' सिङावहाय माबा मोनसे प्रब्लेम जानो हागौ बादि आं मोनदों आरो दा बेखौ समाजआ मोनथिसिगोन हमना ला जुदि नोंनि टार्म्सआ जुदि 5 years नांगौ दोनदोंमोन बिबानाव जुदि नोंखौ हरथारै जुदि 3 yearsआवनो फोजोबबा नोंथ' एसेबाबो दुखु मोनगोन ना हयथ' माबा मोनसे गाइडलाइन्स थानो हागौ सिङावहाय दा बिथांमोना मा डिसिसन लायो सोराङाव फैगोन अफिसियेल नटिस फैयोब्लासो जों फोथायगोन जे CSBआ माने बडिया चेन्ज जाबाय होननानै आरो दाथ' जों दासिम बिदि नुथ'वाखै आरो जुदि CSBआ बिदि चेन्ज जाबाय थायोबा माखासे प्रसेस रिप्रसेस जानो गोनां 3rd grade 4th gradeआ बेयो एसे डिले जागोन बा लेट जागोन आरो नाथाय टेटनि सायाव जेबो माने टेनसन गैया टेटआ मोनसे एडुकेसननि डिपार्टमेन्ट दंखायो जेराव आसामजों टाइप बादि हमना ला डाइरेक्ट आसाम स्टेटनि जों बुंनो हायो इनडाइरेक्टलिबो बुंनो हायो जिखुनु जाया टेटआ थाब टेट LP UPआ फैथारनांगौ LP UP टेटआ खुनु पार्टिनि पलिटिकेलि मेटार फैया माने बे मोनसे एडुकेसन लाइननि टिचिं लाइननि नोंनि पार्टिनि मानसियाबो आंनि पार्टिनि मानसियाबो बेवहाय फरायगोन बेखौ जोंनो नांगौ आरो दा बेखायनो थाबनो एपइन्टमेन्टखौ होनांगौ टेटनिखौ ओमफ्राय 3rd grade 4th gradeआ जिनाखि प्रसेस दानि कारेन्ट गभर्नमेन्टनि माखासे डाइरेक्सनाव जागोन नालाय खामानिफोरा दा CSBखौ जों मिथिगौ जे गभर्नराबो बेवहाय माखासे पावार दं होननानै दा बिनि सायाव नेक्स्ट स्टेप मा फैयो होमबासो जों मिथिगोन आरो मोनसे हपफुलि जोङो दा लानो हायो जिनोखि आसाम स्टेटआव एनाउन्स खालामगासिनो दङ आसाम पुलिस 6000नि खाथियाव कनस्टेबल ABOB कामान्ड' फैगोन SI फैगोन APRO फैगोन ड्राइभार फैगोन ग्रेड पोस्ट स्टाफ फैगोन एन्ड ADRE 3.0 फैगासिनो दं अलमस्ट 10,000 पस्टनि ग्रेड 3 ग्रेड 4 आरो लोगोसे DMA DSSआवबो दङ टेक्निकेल एन्ड नन टेक्निकेल आरो ग्रेड 4 आरो लोगोसे APLCL थानाय चान्सआव दङ आरो गोबां पस्ट APSC थानाय चान्सआ दङ एक्सुवेलि दा APSC मेन्स एग्जामा सोलिगासिनो दंगोन दा आं बारा फात्ता लाथ'वाखै आरो पस्ट फैबावगोन आरो दा समजों लोगोसे मा जायो नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थागोन बोथोरा ओरैबायदि गरम ओंखायनो गस्ला गिन्दि गाननांबाय जियानो जा गाज्रि दामोन ओमफ्राय जुखाम गायनायनि टिप्सखौथ' आं नोंथांमोननो खोन्थाबाय थागोन देग्लायबो गायगोन थांनाय बाराव एसेबां मोजां माने लाब थायासै माने आङो जुखाम फोनाय टाइमावहाय बिराद मोजांमोन बोथोरा जेब्ला मारा होयोफोरानो ओरैबायदि दैबाना ओरैबायदि फ्लाद जाबाय फुरा गोजावजोबदों जिनोखि मोननांगौ प्रफिटखौ मोनाखै आरो बेखौ समजों लोगोसे नेक्स्टआव नोंथांमोननो खोन्थागोन आरो जायनोखि नोंथांमोना नैबे आदा फुंखा इउटुब चेनेलाव नायबाय थानो मोजां मोनो नोंथांमोना नायबाय था सम सम कन्टेन्ट मोनगोन माखासे मटिभेसनेल टाइपबो मोनगोन आरो लोगोसे नोंथांमोना इनफरमेसन टाइपबो मोनगोन आरो माखासे माने एसे कमेडि टाइपनिबो मोनगोन आरो दा आंनि माखासे भिडिअ गेजेर गेजेर होसनदोंना बे माने एसे फिटनेसखौ एसे मोजां लाखिदो आरो आं माने एसे जिम जइन खालामबाय 2 months जाबाय जास्ट 2 months जादों एसेबां सेफ फैयाखै लासै लासै फैगोन आइ हप थ' थेंक इउ गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था